जे दिनै दल थैयो माने नोंखौ बाइकखौ सायमानखौ पुला आमु सायखा आं बनो आइन दल बनो रां 50 रुपिस खाय दं दो हंके कल खायगाइन दल कल खायमानि कल रिसिभ खायाबो हंके आनो आइन दल ना फायके तांखा दुकाना पुरो मानि साइ दं हंके दगा टकिनाय फेमानि कुनो रेसपन्स रिया हंका आं yang नौ मालिक रंनो फाइ सापायकाता तारपरे का yang साकाव थांगायनाय का तारपरे हंका आं किसा साकातै दगार साकातै किसा नायमानि बनि तोतराव गामसा फानजाकता बसुक टाइम दं खाना जरा आप्रो 6:30 अब हेरकनि टाइमआव दाग सारिनि ए फुंरो का बनो नो दानो फुंरो का बिटुइन 9 to 10 आं बनो जे आसगो नंमानि ताम खायचों बाप्रो yang pras खायना फया प्रो बो अबनि परे नों बनो को नंलिया आप्रो आं तै बनो नंलिया अबनि परे व तो कुमार रखन दनो तो कुमार नंलिया आंबो थुइ दं आनि रुम दिनि सानदे आं बरेस नाय दं नों जे नुमानि मनन सारिगो बफोर ब टाइम रगनो खाना सारिगो आं सारिगो त बनो ताइ नो गिया डाइरेक्ट आरो रुम सिमिन बनो ततरा गामसा फानजाक सिमिन गय खां तै सारिगो बनो ककमा ताइ नोगलिया ककमा साया हंके कक दामा सागा बाया ककमा साया ना इनके अबन सिगां ब केबो मंगवालाय मंग रक्टर त वालाय मंग रक तां मनो सरसा साया न ब नों बाय रूम गाना दा yang बाय रूम गाना जास्ट जों वन स्टेप kan नगलाय दं गाना गाना ना सिलाय दं आगे रगो के बाय बो वालाय पानी बा ककमां मारा हाय आमा हेरक्टर त अब हेरकले नुक जागिया ना साब साब दङ रूम yang सागावा आ रूम बेपागे आरो तीनटा रूम दङ कायसा रूम नि बर रंका पारा थांजाक मिया जों दुइजन सिमिनता बबाय नों खबि आंनि जों काउम्पिनि नर खरंनि अबिनि अम्पिनि जों बो क्लास परि चंबो के 12 साइन्स ओ याखलि एकाडेमी मिन बुं तम हा मिन बुं तम आइन मंका मिनतु कलाय जे थन्यानि थमास कलाय नों बुदा अरो परि बय बसा आं बर बबाय क्लासमेट न क्लासमेट बॉय स्कूल याखलि एकाडेमी गे कोनो प्रॉब्लम दं इंगे ना प्रॉब्लम रक दं